नोंनो आंनि गिबि आरो जोबथिमोन। सानबायमोन आं नोंखौ बे जोनोमाव आंनि जिउजों लोगोसे लाफाना थैस' थांस'सिम रायजो जालांगोन होनना। नाथाय दिनै नों आंनि अननायखौ सिफायलांबाय। आंनि फंसेबो बाथ्रा नों लाखियासै। दिनै नों गुबुननि माबोरै जानो हाखो? आंनि फारसेथ' एसे सानना नायमोना नों। आंदि नोंनि थाखाय बेसे फाग्लामोन। नाथाय दिनै नों सिरि सिरियै माब्लाबानो गुबुननो अननाय होखोमाबाय। अब्ला आंनि फारसे नों बहा सानबावनो? जेब्ला नोंबो नेवसिजागोन अब्लासो बुजि मोनगोन नों। रोमै रोमै जाखांफैयो